Hello guys, खुलुमबाय, welcome back to my YouTube channel. दिनै आङो टाउनाव फुजानि खरस लायनोसै नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ लोगोफोर जों बाजाराव सफैबाय जोंना सारा कल्ड्रिंक लानो नागिरबाय बाजाराव सफैबाय मुड़ी जान नागिरदों मुड़ी आधा केजि लादों आधा केजि लासै मुड़ीखौ नै मुड़ीया नै लोगोफोर माबा लाबावबायसो बिदिनो फुजानि खरस कहते हैं जोंहा दाउ लायनो थांफिनगासिनो दं न'फोराहाय बैयाव पिकनिक जादोंमोन गैया न'फोरा नै जोंहा दाउ लायनो थांफिनसैलाय लोगोफोर थांगासिनो दं जोंहा माने बियो सिरियसै थाबाय थानोसै आरो अबे थांबावगोन नों ओमफ्राय जों थांगासिनो दं लोगोफोर दा दाउ लायनाय जायगायाव सहैबा देखायलांसै एसे मारै थांसै नै लोगोफोर एसे नायलांदो लामाफोरखौनो दा ओंखाम जानानै माबायाव थांफिनसै खोमा ग्राउन्डफ्राव गेटआव होबावगौमोन गेटमेन्टनो होबोबानो जायो नैबाव लारु लांफानांगौ दा साहाजों जानो लाखादो होनबालाय दा फैबाय नै जोंफोर दावहाय थानाय जायगायाव दाउखौनो खाना दोनाखै न'आवसो दोनदों खाफैयाखै माथो दाउखौ माथो खाफैयाखै नै लोगोफोर जायगाया मोजांथारमोन बिफांफ्रा मोजांथार मालाय जायगाया थान्दा मोजांथार आएगा गेट में देखना एक कोस्टा
राफोद गोजा दाउआ हगारना होबा खम खारगोन बे लोगोफोर जों खांख्ला बाथायाव लारु थारु लानानै थांनो नागिरबाय न'आव सारनोसै बाबानो खोन्थाहरदोंब्रा बे सुमननो होनफैदों गाबोन हरफानानै बेनो हैनांसिगोन माबा गेटआवबो होनानै फैदो गाबोन सोलाबनाय नङाना जाया मा लाबोखो मा लाबोखो लाबोबाय बेलाय बराना मा एनथाब माबाया एनथाब ओइ सार सिलायबाय आदि प्रतापनि माबाया जागासिनो एनथाबा गोथावलै बेखौ लांथारदो आंनाव